हेलो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ दा आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों दा नोंथांमोन गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां नोंथांमोनाहाय बे भिडिअखौ नायलांजोबबासो मोनसिगोन बिराद गोजोनथाव खौरां आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानो थांगासिनो दं आरो जाबाय दा नोंथांमोन मानगोनां आसाम एसेम्बली आसाम आयेन आफादनि बे बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारनि जे नाजानायाव दा बे खामानिया जादों आरोखि नोंथांमोन आरो बिटिआर सरकारनि नाजानायाव दा नोंथांमोन मानगोनां बिस्वजित दैमारी सारनि नाजानायावहाय दा जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन जे जोंहा गोदोहाय राजा दंमोन नङा होमबा रायजो दंमोन दे बिनिनो मोनसे सिनायथि सिम्बल दे जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोनखौहाय दा गमामायैनो जोंनि आसामनि एसेम्बली आयेन आफादनि लांगोनायाव दा बेखौहाय लुफुंबाय आरोखि नोंथांमोन बे खाम्फाखौहाय लुफुंबाय मोनसे जोंनि हारिनि सिनायथि बियो दे जोंहा गोदोहाय बायखोन्दा जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोनजों जों जे मोनथिनो हायो दे जोंहा गोदोहाय राजा दंमोन रायजो दंमोन दे जोंनि सिनायथिखौ बे बायखोन्दा नेरसोनानो होयोमोन नङा होमबा नोंथांमोन दे जोंना गोदो डिमापुराव रायजो दंमोन माइबंआव रायजो दंमोन काछाराव रायजो दंमोन दा नोंथांमोन गमामायैनो आसाम आयेन आफादनि लांगोनायाव दे बिथां बिस्व दैमारी सारनि नाजानायावनो बे जाफुंनानै थांबाय दा नोंथांमोन बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन आरोखि जोंनि बर' हारिनि थाखाय दा आं नैबेखौसो खावलायनो सानगोन दे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लिडारफोराहाय दे हारिनि थाखाय मोनफा मोनफाबाबो मोजां खामानि मावलाङोब्ला बिराद गाहाम जागौ आरोखि जे गोसोखांथावना मोनसे जारिमिनारि सान हिसाबै जे जारिमिनारि जानानै थानाय बे मोनसे जारिमिन बादि जानानै थानाय बेफोरबायदि खामानि जे मावलाङोब्ला साफ्रोमबो दैदेनगिरिया अब्ला लासैनो बर'नि जेंनाया सुस्रां जालांजोबगोन आरोखि नोंथांमोन बेफोरबायदि खामानिखौ जे मावनांगौबा जे राजखान्थिनि आखाइबो दङ बे राजखान्थियावहाय गोहोबो थानांगोन राजखान्थियाव बोलो थानांगोन अब्लासो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हागोन जिखि जादोआ दा बे जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोननि सिनायथि जे खाम्फा बेखौहाय जोंनिनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिनानै दे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनानै जे बेखेवना होयो बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो बियो मोनसे जोंनि बर' हारिनि बिराद गिदिर जाफुंसारनाय आरोखि बेबो मोनसे दे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जे जोंनि बर' हारिनि बायखोन्दा नेरसोननि सिनायथि जे गायसननाय जाबाय बिराद गोजोननाय मोन्दों आंबो जे नुनानै खोनानानै आरो बेखौहाय जे जाफुंहोनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जे एसेबाबो गोसोआव गोजोननाय मोनखागोन मानो मोना जानो गावनि हारिनि मोनसे सिनायथि बायखोन्दा नेरसोनखौहाय जे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जे लुफुंनानै होनायनि थाखाय दा गमामायैनो जोंनि बिटिआर सरकार आरो सार बिस्वजित दैमारी सारखौ साबायखर बावनांगोन आरोखि नोंथांमोन साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ जे बिथांमोननि नाजानायावहाय दा बे खामानिया जानानै थांबाय नोंथांमोनाहाय दा बायखोन्दा नेरसोननि बेखेवनाय हाबाफारिखौ नायलांदो आरोखि नायलांनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि नोंथांमोननि साननाय हनायफोरखौहाय
आरो जोबोद गोजोननाय मोन्दों बे समाव आसाम आयेन आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि श्री बिस्वजित दैमारि सार बिथाङा मोनसे अराय सम गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो बेखौ बाख्नायनांगोन दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आसाम आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोन बेखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि बेवहाय दिनै आसामनि बेयो जोंनि थाखाय थारैनो मोनसे जारिमिनारि सान जागोन बियो आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों बिथांखौ जों अराय सम गोसोखांनांगोन जों साबायखर बावनांगोन